ख्रिस्ट'नियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, गिबिसिनथारावनो आरोबाव सोरगोआव थानाय आफा इसोरखौ आङो बे समाव हाजासे हामबाय होनग्रोबाय। बेजों लोगोसे जायफ्रा दायो आरोबाव आंनि बे कमेन्ट भिडिअखौ नायगासिनो दङ, आंनि बे कमेन्ट भिडिअखौ नायगिरि साफ्रामखौबो आरोबाव फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङै आङो बे समाव वेलकाम खालामनानै लाग्रोनाय जाबावबाय। अनजाग्रा डियार भिउआर्स, नोंथांमोननिसिम आरोबाव सासे सारनि कमेन्टखौहाय नोंथांमोनजों शेयार खालामनो बे भिडिअनि गेजेरजों आं दिनै लानानै फैबावलायबाय। तो बेनिखायनो आसा खालामदों बिथांनि बे कमेन्टनि गेजेरजों जोङो माबा मोनसे मिथिनो बा सोलोंनो मोनगोन होननानै आंजों लोगोसे नायगिरि बयनिसिमबो बेखौनो आङो फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङै मिजिंथिहरबाय। अब्ला फैदो बे समाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, बिथाङा सोर आरो आंनो मा कमेन्ट हरदों नोंथांमोनजों आं बे समाव शेयार खालामनि, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। तो बिथांनि नामानो जाहैबाय अनन्त नार्जारी। अब्ला बे समाव बिथां सार अनन्त नार्जारीखौ आं स्पेसियली आरोबाव आंनिफ्राय थैंक यू बिथांनिसिम जासिहरदों। आरो बिथाङा आंनि बे भिडिअखौ नुसनदोंब्ला नायसनदोंब्ला जोबजासे गोसो होनानै नायलांगोन होननानैबो आं बे समाव मिजिंथिहरबावदों। अब्ला बे समाव डियार भिउआर्स, बिथाङा आंनो मा कमेन्ट हरदों, अब्ला फै आं बे समाव नोंथांमोननो फरायनानै खोनासंहोनि। बिथाङा आंनो बेबायदि लिरहरदों गावनि कमेन्टनि गेजेरजों, ख्रिस्टियानफ्रा जौ मोनलोङो नामा आदा होननानै आंखौ सोंहरदों। आरो बेजों लोगोसे आरोबाव गुबुन धोरोमा बासायजानाय दंना गैया आदा, भिडिअनि गेजेरजों फोरमायहर प्लिज आदा। खोनाबायना बिथां अनन्त नार्जारीया आंनो मा कमेन्ट हरदों। तो बिथांनि कमेन्टनि सायाव आंनि थाखाय भिडिअ लाबोनाया बिराद गिदिर। आरो गोबांथार मानसिफ्रानो नेगेटिभ बा गाज्रि कमेन्टफोरबो दिनै हरनो हागौ बिथांनि बे कमेन्टनि गेजेरजों बा बे भिडिअखौ नायनानै। तो बेनिखायनो आं गिबियावनो बेखौ खावलायखायो जे बाथ्राफोरखौ नोंथांमोनजों आं शेयार खालामगोन, बुंगोन, बेयो आंनि राव नङा, आंनि बाथ्रा नङा। आं दिनै सासे ख्रिस्टियान मानसि बा ख्रिस्टियान इउटुबारखाय आङो जोंनि ख्रिस्टियानफोरनि गोथार बाइबेला मा बुंदों बेखौसो आं नोंथांमोनजों दिनै आं शेयार खालामगोन। नाथाय आंनि राव निजि खुद बेबायदि साननायजों बे कमेन्टनि सायाव आं भिडिअ दिनै लाबोनाय नङा। अब्ला बे समाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, बिथां अनन्तजों लोगोसे जायफ्रा दायो नायगासिनो दङ, नोंथांमोना बे समाव खोनासंलांबाय थादो बा नायलांबाय थादो। आं बे समाव नोंथांमोनजों एसे गोथौसिनाव आङो शेयार खालामनोसै। अब्ला बे समाव अनजाग्रा डियार भिउआर्स, बाइबेलाव बेबायदि बुंनाय गैया दि जे ख्रिस्टियानफ्रा जौ लोंनो मोना होननानै। मिथिबायना? बाइबेलावहाय नागिरब्लाबो जों दिनै मोननाय नङा जे ख्रिस्टियानफ्रा जौ लोंनो मोना होननानै। नाथाय बे रावखौ लानानै अब्लाथ' ख्रिस्टियानफ्रा जौ लोंनो मोनो होनब्ला बेयो जानाय नङालाय, बे गोरोन्थि जागोन। बेखौ नेगेटिभबो सोरबा साननो हागौ आरोखि। नाथाय बेखौ जोङो मिथिनानै लानि, बाइबेला आरोखि जोंनो मिथिहोयो। नाथाय बाइबेला मिथिबायना, जौ फेग्लिनाय आरो निसा नांनायखौ स्ट्रंलि दिनै बादा होदों जोंनि ख्रिस्टियानफोरनि गोथार बाइबेला। मिथिबायना, जायफ्रा दोखो दोखो जौ फेग्लिबाय थायो, बेबायदि जौ फेग्लिनाय आरो निसा लाबाय थाग्रा बा निसा नांनाय मानसिफोरखौ स्ट्रंलि जोंनि गोथार बाइबेला दिनै बादा होदों। आरो आङो सासे ख्रिस्टियानखाय आंनि होननानै बुंबाय थायो बाइबेलखौ, नाथाय ख्रिस्टियानफोरनि होननानै बुंबाय थायो। नाथाय बाइबेला बुहुमाव थानाय साफ्रोम मानसि हारि, मानसि जातिफोरनि थाखाय। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, बेखौ जोङो मिथिथारनांगोन आरोखि। नाथाय ख्रिस्टियानफोरनि बाइबेल होननानै बुङोब्ला बेयो जानाय नङा। मानो होननानै बुङोब्ला बाइबेला दिनै बिदिसो दिनै जों मानसि हारिनो, मानसि जातिनो बेखौसो फोरोंदों जे बेनि बाथ्राफ्रा बुहुमाव थानाय मानसि हारि साफ्रोम बयनिबो थाखाय।
मानोना बियो इसोरखाय आरो जोङो मिथिबावनि आरो दिनै बेल' नंबावा आरो गावखौ सेल्फ कन्ट्रलनिफ्राय लस जाजानायखौबो बाइबेला स्ट्रंलि बादा होदों ना जेब्ला मानसिया दोखो दोखो जौ फेग्लियो निसा नांहाबो अब्ला सेल्फ कन्ट्रलनिफ्राय लस जायो दिनै बेफोरनिफ्रायबो जोंनि ख्रिस्टियानफोरनि बाइबेला स्ट्रंलि दिनै बादा खालामदों अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर अब्ला बेनि सायावहाय बाइबेलाव मा बुंदों इसोरा मा बुंदों आं बे समाव नोंथांमोननो फरायनानै खोनासंहोनि नोंथांमोनहा खोनासंलांबाय थाबानो जाबाय आं फरायनानै खोनासंहोनि बेखौ मोननो हागोन बाइबेलनिफ्राय एफेसियास बिजाबनि 5 बालाबनि 8 सिरि आं फरायनानै खोनासंहोनि द्राक्षा होननानै बुंदों बाइबेलाव द्राक्षाखौ इंलिश बाइबेलावहाय नायोब्ला वाइन होननानै लिरदों वाइन होननानै बुङोब्ला जौ आरोखि ना जौ द्राक्षा बिदैजों दाफे बेजों नोंसोरो आद्रिल' जागोन नाथाय गोथार जिउजों दैदेनजा नै खोनाबायना बाइबेला दिनै बादा होबाय द्राक्षाखौ इंराजियाव वाइन होननानै लिरदों आं दहाय खोन्थाखाबाय जे जौजों नोंसोरो दाफे मानोना बेजों नोंसोरो आद्रिल' जागोन स्ट्रंलि माना खालामदों आरो बुंबावदों मा होननानै बुंबावदों नाथाय गोथार जिउजों दैदेनजा होननानै बुंदों बाइबेला जोंखौ दिनै बेखौसो रिक्वेस्ट खालामबावदों अनजाग्रा देयार भिउवार्स आरो फरायनानै खोनासंहोबावनि Proverbs chapter 20 verse 1 बोसोन बिजाबनि 20 बालाबनि 1 सिरियाव बाइबेलाव बुंबावदों जौआ नंखाय गोहो होयो आर बांद्राय जौ लोंनाया मानसिखौ मुर्खु जाहोयो लोंग्लुंनाया मुर्खुफोरनिसो खामानि खोनाबायना बाइबेला बेबायदि दिनै मानसिफोरनो मिथिहोदों अनजाग्रा देयार भिउवार्स मा जौआ मानसिफोरनो नंखाय गोहो होयो ओमफ्राय बांद्राय जौ लोंनाया मुर्खुफोरनिसो खामानि बा मुर्खु जाहोयो आरो लोंग्लुंनाया मुर्खुफोरनिसो खामानि होननानै बुंदों थ' बेनिखायनो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दा बे बाइबेल सिरिफोरखौ नायनानै जों दिनै गाव गावनो बुजिनो नांसिगोन जे जौआ लोंजायो ना लोंजाया आरो बे जौखौ लोंनो मोनो आरो मोनैया मोननाय आरो मोनैया ख्रिस्टियानफोरनिल' नामा थ' देयार भिउवार्स बाइबेला आं दहाय एसे गिबियाव होनखाबाय बाइबेला बुहुमाव थानाय मोनफ्रोमबो जाति हारि मानसिफोरनि थाखाय आरो बे बाइबेलनि बाथ्राफ्रा बे जौ लोंनाया मुर्खफोरनिसो खामानि होननाय बाथ्राफ्रा बे मोजां मोजां रावफ्रा ख्रिस्टियानफोरनि थाखायल' बे नङा बुहुमाव थानाय बयनिबो मानसिफोरनि थाखाय आरो जोबनायाव बे जौ लोंनायनि सायावनो मोनसे बाइबेल सिरि आं फरायनानै खोनासंहोनो सानबावदों बेखौ मोननो हागोन बाइबेलनिफ्रायनो 1 करिन्थ 6 बालाबनि 10 सिरियाव बुंदों एबा खावग्राफोर लुबैसुलाफोर एबा फेग्लुंग्राफोर एबा निन्दिग्राफोर एबा सेग्राफोर बिसोरनि रावबो इसोरनि रायजोआव हाबनो मोनथारनाय नङा खोनाबायना इसोरनि रायजोआव होनदों दैट मिन्स सोरगो रायजोआव बाइबेला बेखौसो मिथिहोदों ना बेखौल' मोनसेल' लानोसै फेग्लुंग्राफोर जायफ्रा फेग्लुङो फेग्लिबाय थायो निसाफोरजों बिथांमोना सोरगो रायजोआव हाबनो मोनथारनाय नङा होननानै बाइबेला मिथिहोदों बुहुमाव थानाय मानसि साफ्रोमनोबो बेल' नङा जायफ्रा खावग्राफोर लुबैसुलाफोर सेग्राफोर बिसोरनि राव सासेयाबो इसोरनि रायजोआव हाबनाय नङा होननानै बाइबेला मिथिहोदों थ' नाथाय अनजाग्रा देयार भिउवार्स ना इनायनो दुखुनि बाथ्रा दिनैनि बे मुगायावहाय ना नाथाय जोंनि गोबांथार ख्रिस्टियान बिमाफोर ख्रिस्टियान बिफाफोर ख्रिस्टियान सेंग्रा सिख्लाफोर निसा लागासिनो दङ लोंख्रुबगासिनो दङ ना फेग्लिगासिनो दङ ड्राग्सफोर निसा लागासिनो दङ मामा मामि सोबगासिनो दङ जागासिनो दङ जौफोर दिनै लोंग्लुंगासिनो दङ नाथाय बाइबेला मिथिहोबाय बेबायदि निसा लाग्रा फेग्लुंग्राफ्रा ना माब्लाबाबो सोरगो रायजोआव हाबनाय नङा
दायनायनि दुखुनांथाव बाथ्राया बेनो दिनै बाइबेला दिनै जोंनो बेखौ मिथिहोखाबायबा जों दिनै बयबो बेखौ मिथिथारनो नांगोन आरो स्पेसियेलि जायफ्रा ख्रिस्टियान मुंख'जाबाय बिथांमोना मिथिथारनो नांगोन सोरगो रायजोआव हाबनो मोना आरो जायफ्रा फेग्लुंबाय थादों निसा लाबाय थादों गाव गावनि जिउखौ नरकनि फारसे दैदेनलांगासिनो दङ अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बेयो आंनि बाथ्रा नङा बाइबेलनि बाथ्रा जुदि नोंनि बे निसा लानाय फेग्लुंनाया नोंखौ जोबस्रांनायाव आरो नरकनि फारसे दैदेनलांदोंब्ला नोंथाङा बेखौ मिथिदो आरो गिदिंनानै दिनैनो बन्द खालामदो आरो इसोरनि लामायाव थाबायफिनदो दिनै बिसो दानो समा अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर गाबोन नङा समफोर नङा अब्ला आसा खालामो बे समावहाय बिथां अनन्त नार्जारिनि जे कमेन्टनि गेजेरजों जे ख्रिस्टियानफ्रा जौ मोनलोङोनो ना मोनलोङा ना बेखौ गाहामथारै बुजिबाय मिथिबाय होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो बिथां अनन्त नार्जारिजों लोगोसे आं मिजिंथिहरबाय गाहामथारै बुजिबाय होननानै अब्ला बे समावहाय आरोबाव नोंथांमोनजों बे मोनसे पइन्टनि सायाव शेयार खालामबावनोसै बिथां अनन्त नार्जारिनि जे कमेन्ट नाम्बार 2 पइन्टआवहाय बिथाङा आंनो बेबायदि लिरनानै हरदों जे गुबुन धोरोमाव बासायजानाय दंना गैया अनजाग्रा डियर भिउआर्स जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ बे आंनि थाखाय बुंनांगौआ बिराद गिदिर बाथ्रा नाथाय गुबुनफ्रा बेखौ नेगेटिभ आरो गोरोन्थि बुजिनो हागौ आरो गोबांथार सोरबा बुजिनो हायैयावनो जाय जेरै रोंगौ एरै गाज्रि गाज्रि कमेन्टबो लिरो आरो बुंहरोबो बेखौ आं गिबियावनो बुंखाबाय थ कमेन्टखौ लिरैनि सिगां भिडिअखौ खोब गोसो होनानै बुजिनानै लाग्रोगोन आरो माबाफोर कमेन्ट होनांगौ दंब्ला होगोन होननानै बे समाव नायगिरि साफ्रोमनिसिमबो आं बे बाथ्रानि सायाव मिजिंथिहरबाय अब्ला फै जों मिथिनानै लानि जे गुबुन धोरोमा बासायजानाय दंना गैया बे बाथ्रानि सायाव अब्ला फै जों आरोबाव गोथौआव थांबावदिनिलाय दा अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बाइबेला जोंनो फोरोङोदि जे ना बुहुमनि मानसिफोरनि गोसोखौ इसोरा मिथिगौ जों बयनिबो गोसोखौ बुहुमाव थानाय मानसिफोरनि गोसोखौ बा मानसिफोरनि मावनाय दांनाय साल सलन आखल आखु बेबहारफोरखौ मा इसोरा बेखौ मिथिखागौ आरो मिथियै गैया आरो इसोरनि सिगाङाव रावबो दिनै थाखोमानो आरो एरखेनो हाया अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दा जों मानसिया गुबुन धोरोमा बासायजानाय दंना गैया बेखौ डिक्लियार माब्लाबाबो होनो हाया आरो बुंनोबो हाया मानोना इसोरासो बिसार खालामगोन आरो इसोरासो दिनै मिथिगौ आरो बे इसोरासो जोंनि जेरैबायदि जों मावदों बेनि मावनायनि बान्थाखौ बे इसोरासो दिनै जोंनो होगोन अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर अब्ला बे समाव आङो खनसे बुंबावगोन जे जों मानसि जाथिया बुंनो हाया जे गुबुन धोरोमनि मानसिया बासायजानाय दंना गैया जों बेखौ बुंनो हाया आरो डिक्लेरेसनबो होनो हाया मानोना इसोरा मिथिगौ बुहुमाव थानाय मानसि साफ्रोमखौबो नाथाय आङो बे समावहाय बाइबेलाव मा बुंदों आं बे समाव नोंथांमोननो फरायनानै खोनासंहोगोन नोंथांमोना खोनासंलांबाय थाबानो जाबाय आरो बियो आंनि राव नङा दा जिसुआ बुंदों बाइबेलावहाय बेखौ मोननो हागोन गाहाम खौरां जहननि 14 बालाबनि 6 सिरियावहाय गस्पेल अफ जन चैप्टार 14 verse 6 आवहाय बुंदों जिसुआ बुंफिनबाय आंनो लामा नंगौ आरो गोथाङा आंजों नङाब्ला रावबो आफानियाव सहैया खोनाबायना जिसुआ गावनो बुंनानै लाबाय जे आंनो लामा नंगौ आरो गोथाङा आंजों नङाब्ला रावबो आफानियाव सहैया that means आंजों नङाब्ला रावबो बै सोरगो रायजोआव सहैया होननानै जिसुआ बेबायदि बुंदों अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जायफोर दायो आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ मिथिबानो जाबाय बुजिबानो जाबाय आरो बाइबेलनिफ्रायनो फरायनानै खोनासंहोबावनि थोनहर जानाय 4 बालाबनि 12 सिरियावहाय बेबायदि बुंबावदों बाइबेलनिफ्रायनो पापनिफ्राय गहोजानायखौ बिजोंल' मोननो हायो
बेखौ नागारनानै जोंखौ पापनिफ्राय बासायनो हानाय गुबुन मुं संसाराव गैबावलिया। मिथिबायना? बाइबेलाव बेबायदि लिरजाबावदों ना माब्रै पापनिफ्राय गहोजानायखौ बेजोंल' मोननो हायो। सोरजों? बे जिसु ख्रिस्ट'जोंल'। ओमफ्राय बेखौ नागारनानै जोंखौ पापनिफ्राय बासायनो हानाय गुबुन मुं संसाराव गैबावलियानो। अनजाग्रा dear viewers, नोंथांमोना मा बुजिदों अब्ला बे समाव? बे बाथ्राखौ खोनानानै, बे बाइबेलनि रावखौ खोनानानै मा? जे पापनिफ्राय बासायनो हानाय गुबुन मुं संसाराव आरो गैबावलियानो। सोरनि मुं? बे जिसु ख्रिस्ट'नि मुंजोंल' जों मानसि जाथि सुबुं हारिनि पापफ्रा बासायजायो आरो निमाहा होजायो। आरो गुबुन मुं गैबावलिया होननानै बुंदों बुहुमावनो। थ' बेनिखायनो अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, नोंथांमोना बेनि सायावहाय माबाफोर बुंनांगौ दंब्ला कमेन्टनि गेजेरजों मिथिहोगोन। आरो जोबनायाव मोनसे बाइबेल सिरि आं फरायनानै खोनासंहोबावनोसै। बेखौ मोननो हाबावगोन आरोबाव बाइबेलनिफ्रायनो ज'हननि 3:16 सिरि बाइबेलनिफ्राय, मानोना इसोरा संसारखौ एसेग्राब अनबाय, बियो गावनि सासेल' फिसाज्लाखौ ओरैनो हरबाय, बेखौ जाया फोथायगोन बियो आद्रि जानाय नङा, नाथाय जोबनो रोङै गोथांखौ मोनगोन। खोनाबायना? बे इसोरा संसारखौ ओरैबायदि अनबायनो, मानोना संसारा बै समाव पापजों बुंफबबायमोन। ओरैबायदि गाज्रि जाबायमोन जों सुबुं हारिया। दा बेबायदि पापनिफ्राय जोंखौ उदांस्रि होनो थाखाय जिसु ख्रिस्ट'आ गावनो स्वयं इसोरखा, अब्लाबो मानसि महर फैनायखाय बियो मा जाफैयासै? गावखौनो 100% इसोर आरो गावखौनो 100% मेन मानसि बियो खालामनानै लाफैदों। आरो जों मानसि जाथिनि थाखाय बुहुमाव गावनो जोबथा बुलि बियो जाफैदों आरोखि। क्रुसाव थैनायजों, क्रुसाव गावनि जिउखौ होनायजों, क्रुसनि सायाव गावनि थैखौ जों सुबुं हारिखौ पापनिफ्राय बासायनो थाखाय गावनि थैखौ बियो बोहैहोफैदों। माने आरो मिथिहोबावदों बियो गावनो जोबथा बुलि बे बुहुमाव जाफैदों। आरो बेजोंल'नो मा? जोङो बासायजानो हायो आरो बेजोंल'नो पापनि निमाहाखौ मोननो हायो होननानै बाइबेला मिथिहोबाय। आरो बेबायदि बुंबावदों, जायहा फोथायगोन बियो आद्रि जानाय नङा, नाथाय जोबनो गैयै गोथांखौ मोनगोन। जायहा बेखौ फोथायगोन, that means। अब्ला बे समाव जोङो बाइबेलनिफ्राय गाहामथारै मिथिनो मोनबाय नङा होमबा? बाइबेला मा बुंदों? जे जिसुजोंल' बासायजानायखौ मोननो हायो होननानै बाइबेला क्लियार खालामनानै होबाय बे समाव। बियो आंनि राव नङा। अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर ना, जों बेखौ एसे गोथौयै मिथिदिनि अब्ला बे समावहाय। आरो बे बाइबेलखौ लिरनायावहाय आं नोंथांमोननो मिथिहोखायो आरोबाव 1600 बोसोर नांदों। आरो बाइबेलखौ लिरनायाव इसोरा गावनो मानसिफोरनि मेलेमाव थानानै, नलेजाव थानानै गावसो बुंनानै लिरहोदों। रावबो सासेबो ओरैनो लिरनो हायाखै आरोखि। अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, आसा खालामो नोंथांमोना बिथां अनन्त सारनि कमेन्टनि दुवारै खुब गाहामथारै बुजिबाय, मिथिबाय होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो मिजिंथिहरनानै दिनैनि बे गुसुं भिडिअ बा कमेन्ट भिडिअखौ आङो बेयावनो दोनबाय। आसा खालामो उननि बेलायाव आरोबाव नोंथांमोनजों कमेन्टनि दुवारै आरोबाव लोगो मोनज्लायबावगोन। हामबायसै। इसोरा नायगिरि साफ्रोमखौबो बोर होथोंसै। गोजोन्थों। खुलुमबाय।